खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन। दा दिनैनि भिडिअ'आ एसे आलादा रोखोम जागोन आरो मानो होनोब्ला बिदि भिडिअ'आ आंनि चेनेलाव गैफेरा आरो भाइरेलनि सोमोन्दै आं भिडिअ'खौ बानायफेरामोन। खिन्थु आङो नैबे खेमफ्राइनि भिडिअ'खौ नुनानै बानायनो लुबैदों आरो दा खेमफ्राइ होनब्ला जों बयबो मिथियो नङा होमब्ला, माने बिराद रिल्स बानायो, मालाबा BPFखौ रायो, मालाबा हाग्रामा महिलारि सार बिथांखौ रायो आरो दोखो दोखो बिराद बेबो जाथारै माने गाज्रि खोनासंथावै रावजों माने सोंखारियो। बे जाहैबाय UPPL आरो एबसुनि मोनसे माने इउटुब चेनेल होननांगोन आरो फेसबुक पेज होननांगोन। आरो मालाबा UPPL आरो एबसुआ बिथांनो BPFखौ रायनो थाखाय थाखाबो हरखोमायो होननाय खोनादों आरो बेसेबां सैथो माने बेखौ माने सोराङाव फैबासो मोनथिगोन आरो दिनै जेरै खेमफ्राइनि गाज्रि माने मा होनो सिनेमाया बाहेरायाव फैदों, थिग बेबायदिनो माने बै BPF दोलोखौ रायनो थाखाय एबसु आरो UPPL आदि थाखा होदों, बैखौबो सोराङाव फैबासो मोनसिगोन आरो रायजो राजा नोंथांमोना। दा जिखुनु थांनाय माखासे समाव ओरैबायदि BPF दोलोखौ रायबाय, BPFनि मानसिफ्रा ओरैबायदि गुन्दा गोजा गाज्रि गोजा जाहैदों, सासेबो मोजां मानसि गैया जाहैदों खेमफ्राइनि बायदिब्ला नङा होमब्ला। आरो मानाव गिदिर दानि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांखौबो बिथाङा रायबाय, बै समाव बिराद गुन्दा थुन्दा होननानै रायबाय आरो जोलैनि हांगार माने हारि बेफारि माबा बेफारि होननानै रायबोदों आरो बिनि फेसबुक आरो इउटुबाव थांनानै नायोब्ला नुयो। दिनै खेमफ्राइया फाइनालि मा प्रुफ जाफैखो, BPF दोलोनि मानसिफोरखौ बै समाव गुन्दा गुन्दि होननानै रायबाय, दिनै खेमफ्राइया बबे माबायाव डिपार्टमेन्टआव गोग्लैखो, दिनै गुन्दिनि डिपार्टमेन्टआव गोग्लैखो ना बेबसायनि डिपार्टमेन्टआव गोग्लैखो ना माबा मोनसेयाव गोग्लैखो, रायजो राजा नोंथांमोन कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो दा दिनै आंनि मथेब्ला UPPLफ्रा आरो एबसुफ्रा माने हायोब्ला खेमफ्राइखौ माने साबायखर बावनांगौ आरो माने गोजौआव बिबार बारनै गाहायाव बिबार बारनै होनानै माने भाइरेल जानायनि थाखाय माने साबायखर बावनांगौ आरो बिथांमोना खुलुमनांगौ। एफा मोजां माने सिनारिया माने बाहेरायाव फैबाय नालाय, दा एबसु आरो UPPLजों दाजानाय मोनसे माने इउटुब चेनेलसो बुंजायो नालाय, जायनि थाखाय थाखा होलायग्रा नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। दा बिदि आरो बे साननैसोआवथ' ओरैबायदि उखुन्दै खुदों आरो भाइरेलनि उखुन्दै नङा होमब्ला, सोरबाया सोरजोंबा खारबाय, सोरबाया सोरजोंबा हमजाबाय, भिडिअ आरो नुगासिनो दं नङा होमब्ला, इन्टारेस्टबो फारसेजों बुंनो थाङोब्ला। दा आं बेखौनो बुंगोन आरो सोरबा BPF सापर्टारफ्रा माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला माने रोदानिफ्राय लानानै बिजौसिम बिथांमोनहा रायो आरो नङा होमब्ला, ओरैबायदि गाज्रि रायो BPFनि मानसिया, ओरैबायदि गासिबो बिदिजोब। खिन्थु जों दिनै मा होननानै रायनांगोन UPPLनि बे माबाफोरखौ IT सेलफोरखौ, इउटुबारफोरखौ आरो बै सापर्टार बेफोरबायदि जादलाबायग्राखौ जों मा होनना बुंनांगोन। जोंनि बे BPF दोलोनि मानसिफ्राथ' UPPLखौ बिदि बिगाब राया, खिन्थु UPPLना मा रोखोम रायो दिनै रायजो राजाफ्रा नुगासिनो दं आरो मेलेमाव सोनानै बे UPPL दोलोआव मा रोखोमनि मानसिया थायो होननानै दिनै रायजो राजाफ्रा सिन्था खालामगासिनो दं। दिनै गावसोरना मोनफ्रोमबो खामानियानो माने बिराद मोजां जोब आरो स्लिम गाज्रियानो गैया, खिन्थु सोरबा BPF सापर्टारफ्रा गोरोन्थि लामायाव थांफ्लांबा एकदम रोदानिफ्राय लानानै बिजौसिम माने पार्सनेल माने बेकग्राउन्डखौ लानानै बिथांमोना ससियेल मिडियायाव रायो आरो दा लाजिनांगौ। दा खेमफ्राइ बिराद मोजांना नोंथांना माने सिनेमाया नङा होमब्ला, मानिनांगोन दिनै नोंथांनि सिनेमाखौ बै UPPL एबसुना बिराद नायगासिनो दं, बे मा रोखोम साइज डिजाइनफ्रा नङा होमब्ला। दा बिदि आरो दा सम फैयो दिनै जाय समाव दिनै खेमफ्राइमोन बायदिखौ सनमान होदोंमोन नङा होमब्ला, UPPLना बिराद सनमान होदोंमोन नङा होमब्ला, दिनै फाइनालि मा नुफैखो। होमबाबो मोजांसो गाज्रि नङा, नोंथांमोना मोजां, BPFनासो गाज्रि जायो आरो दा बे रोखोम गाइस।
दा बुंनोथ' बांद्राय गोसो गैया अब्लाबो बुंनो गोनां जादों बे मोनसे भिडिअ'खौ लानानै। दा आङो मालाबाबो पार्सनेल बेफोरबायदि भिडिअ'खौ लाबोफेरामोन गाइस। BPF दोलोखौ गाज्रि रायनाय हाग्रामा सारखौ गाज्रि रायनायनि थाखायसो आं बिनि गुन्दि बेब'हारखौ बे भिडिअ'आव लाबोनाय जादों गाइस। नङाबाथ' आं बेफोरबायदि मालाबाबो भिडिअ' लाबोफेरा आरो जोबनायाव गाइस MJ ब्रादारखौ लानानै गोबां भिडिअ' खालामनायखौबो जों नुदों आरो। दा दिनै ससियेल मिडियाया मा बुस्थु? ससियेल मिडियाया मोनसे न'खरखौ बरबादबो खालामनो हायो। नङा होमब्ला? हायो आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां माने मा होनो गोबां न'खरफ्रा बरबादबो जाबोगासिनो दं आरो। दिनै ओरैबायदि ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सारफोर दं मोनसे गुबुन मोजां रोखोम कन्टेन्ट गैया बिसिनाव। बबे जिनिसाव सोरनि गाज्रि भिडिअ'आ भाइराल जायो बैफोरखौ जमनानै थाग्रा माखासे ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सारफोर दं। दा बैफोरबायदि ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सारफ्रा दिनै समाजखौ फोसाबनो सानदों ना दिनै गाज्रि खालामनो सानदों जों बेखौसो सिन्था खालामनांगोन आरो। दिनै जाबाबो जायाबाबो मोनसे माबा मोनसे भिडिअ' क्लिप फिसा नुबाथाय माने भिडिअ' बानायबाय रायबाय बखिबाय माने बेफोरबायदिजों समाजा मोजां जायो दा रायजो राजा। मोजां जाया गाज्रि परिबेस जायो। दिनै गोबां न'खरफ्रा बेफोरबायदिनो बायफ्रुबोगासिनो दं। आरो MJनि सोमोन्दैबो आं दिनै फंनैसो बाथ्रा बुंगोन खिन्थु आं गाज्रि बुंनायाव गैया आरो। गाज्रि बुंनायाव गैया। जिहेथु आङो MJनि बिसि प्रितिखौबो आङो गाज्रि मुं सोनो साना आरो आङो बिथांमोननि फेमिलि मेटाराव हाबनानै गाज्रि बाथ्रा बुंनो साना आरो। खिन्थु मोनसेल' बुंनो गोनां बाथ्राया बेनो दिनै MJ ब्रादारा हाबा जानाया गोबाव सम जाबाय। बयबो मिथिगौ आरो बिथांमोना मोनसे गावस्रालायनायनि परिबेसावनो दं दा। नोंबा नों आंबा आं नङा होमब्ला? दिनै साननो गोनां बाथ्राया बेसो दिनै हाबाखौ मानो जायो जुलिखौ मानो लायो नङा होमब्ला? मोनसे गोग्गो न'खर दानो। मोनसे ग्रोम संसार खालामनो बिसि फिसाय अनलायनानै नङा होमब्ला? दा दिनै हाबाया जाबाय हाबा जानायनि उनाव बिथांमोननि गेजेराव मा भुल बुजाबुजि जाखो माने MJआबो मोनसे न'खर आलादा जाबाय हिनजावाबो मोनसे न'खर आलादा जाबाय आरो गोरोबलायनाय गैया नङा होमब्ला? दा बिथांमोननि जेनाखि बिथोराव हाबनानैथ' जेबो लाब गैया माने माबा मोनसे जानायफ्रा बिथांमोननि सायाव थाबाय आरो मा जादों मा जाया जाहा बेयाव बुंनांगौ गैया। खिन्थु बुंनो गोनां बाथ्राया बेसो फंसे हाबा जाखांनायनि उनाव सासे हिनजावा फिसायनि न'खराव थानानै ग्रिं संसार खुंनांगौ रायजो खुंनांगौ नङा होमब्ला? दा बैफोरबायदि परिबेस गैयैनि थाखाय हिनजावफोरनि मोजां अननाय मोनैनि थाखाय मालाबा नैबेफोरबायदि परिबेसा फैदोंबो जानो हागौ होननानै जों साननो गोनां आरो गाइस। दिनै सासे हौवानि आंगो लोगोआसो हिनजाव नङा होमब्ला? हाबा जानायनि उनाव जाहोनांगौ लोंहोनांगौनि दायथ'आ सोरनाव थायो बिसिनाव थायो। खिन्थु बैफोर दायथ'खौ दिनै MJ ब्रादार बिथाङा मोनाखै। जायनि थाखाय दिनै नैबे मोनसे जेनाखि थांखिखौ लानो गोनां जादों होननानै सानोब्लाबो भुल जानाय नङा होननानै आं सानो आरो। दा रायजो राजा बिथांमोना गोबां बाथ्रा बुंनानै बखिलाबायनानै लाब गैया। मालायनि फेमिलि मेटाराव हाबनानै बुरलु बुरला बुंनांगौनि खोथा गैया। दिनै मोनसेल' बाथ्रा सिन्था खालामनांगोन दिनै जुलि जानायनि उनाव बिथांमोनहा मानो गावलायखो नङा होमब्ला? आरो दिनै आंनि मथेबा बिथांमोनहा थार मोनसे अननाय मोनै गोरोबलायनाय मोनैयाव दिनै MJ ब्रादारा बेबायदि जादों होननानैसो आं सानो आरो मालाबा सोरनिबा न'खर फेमिलियावबो बेफोरबायदिया जागोन होननानै आं सानो। दिनै दायखौ नुनानै जानला मोनला गाज्रि बाथ्रा बुंनाय गाज्रि सोंखारिबाय थायोब्ला माने बेफोर माने जोंनि बे माने परिबेसा मालाबाबो मोजां जानाय नङा आरो गाज्रियानो जालांगोन आरो लोगोफोर। दा दिनै नंखायनो ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सार बिथांमोनहा भिडिअ' नुबानो जानला मोनला भिडिअ' बानायनानै हगारनायनिफ्राय एसे सांग्रां जानाया मोजां आरो मोजां कन्टेन्ट लाबो आरो दिनै साफ्रोमबो इउटुबार बा ससियेल मिडिया क्रिएटरफोरखौनो जों दिनै नुयो सोरबा हिनजाव आरो सोरबा हौवा सोरबा सिख्ला आरो सोरबा हिनजावा बबे समाव मा जायो बै समखौसो माने ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सारफ्रा नेनानै थायो। गोबां ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सारफ्रा खिन्थु गासिखौबो बुङाखै रायजो राजा नोंथांमोन। दा बैफोरबायदिखौ ससियेल मिडियायाव लाबोयोबा गोबां न'खरा बायफ्रुयो आरो बायबोगासिनो दं। दा बैफोर समजों जुदि गोरोबनो रोङाब्ला मालाबा जोंनि बे
ओनसोलावबो गोबां गाज्रि परिबेसा फैबाय थागोन बेफोरबायदिनो गोबां न'खरा जोबलांबाय थागोन आरो थेर बेथेर जालांबाय थागोन। दा लोगोफोर मा बुंबावनो नङा होमबा दिनै खेमफ्राइनि भिडिअ'खौ नोंथांमोना नुबाय बिराद मोजां मानसिनि खेमफ्राया नङा होमबा खेमफ्राया बिराद मोजां मानसि इउ पि पि एल एबसुनि बिराद माने गिदिर इउटुबार नङा होमब्ला दा दिनै सोराङाव फैबाय दिनै बै समाव गाज्रि रायनाया दिनै सोराङाव फैबाय गाज्रिया सोर दिनै बिपि एबा गाज्रिना दिनै खेमफ्राया गाज्रि नङा होमबा दा रायजो नोंथांमोन हायोबा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय थेंक इउ।